미라봐, नोंनि आखायालाय ओरैबा ओरैसो दानो नोंजों दङब्ला गाबोननो जुरिदो आरो जुरिया बेथ' नोंनि आयंसो नङा बेहाबो गावनि असे फिसाला दंखायो अब्ला नोंखौलाय मानांगौ आबा नों साना नाय आबा उनाव जुदि जुरिया नोंखौ सिगारहरोबा मा खालामगोन नोंलाय No असेया असेखा आरो मालाया मालाय No बेबायदि जानो हाया मानो जानांगौ जुरि मुमा आंखौ अनोथ' नों ओरैनोसो बुंदों आयै नङा नाथाय नों आंनि खोथा लायोबा सानसे गासिबो मोनजोबगोन आबा मेहेरनिफ्राय मेहेरनि गासैखौबो रावबो सेनो हाया जाय बुस्थुखौ आं खेबसे फसायो बेखौ लाखाथारो आंनि बाहागोनि हिस्साखौ आं रावनोबो होआ जायखि मानसियानो जा जिखियानो जा ओमफ्रायथ' रावबो सेनोबो हाया आंनिफ्राय जुदि आफाया आंखौ थगायना ओरैबायदि साजा होगोन आंखौ जुदि सानसे बेबायदि खालामोना गासिबो बरबाद खालामजोबगोन आङो मोजांबासो मोजांलै आंजोंबो मोजां जानो होनबा आं हायो गाज्रि जानो होनबाबो आं हायो मानोना आंखौ खालि आंल' मोनथियो नाथाय एसेबां थाब गलिग्रा नङा आं रावनिबो खोथायाव नायग्रोगोन बिजिरगोन ओमफ्रायसो मानोना गावनि लामाखौ आं गावनो सायख'यो बेनो मेहेरनि लाइफ स्टाइल अके ओमफ्राय सनामोन भिडिअ'आ दसेनो फैबाय थादोंमोन ना बेखौ आं आपल'ड खालामगासिनो आरोना मानो होनबा एसे फाग्ला जादों आङो दे बिदिब्ला सनामोन नायनानै बरिं मोननाङा ओमफ्राय नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय मोजां मोनाब्लाबो जेबो नङा दे बयनिसिमबो मेहेरनिफ्राय लाभ इउ का बाय बाय ओमफ्राय आं जेखौ खालामो बेखौ खालामफाग्राबो दंलै फाग्ला जाबाबो जाफायो मोजां जाब्लाबो जाफायो डेन्जार खालि लाइफआनो आंनि नङा होमबा मेहेरा नै थिंथिलि मा जाखो नै आइ ओरैसो नोङो ओरै खाथिंलाय सुन बेरायबाय थायो बेखाय मोनसे मोजां खामानि मोनथारदोंहाय नोङो मिन्थिबाय ओमफ्राय मा खामानि बिलाय बेलाय मा खामानि मावनोब्रा आयै लानांगौ जागोन नों आंजों अनलाय आंखौ खोमाखौ खेबदों बे खोमा सानायखौ नुवा गवा नोंबो र' बुंदेरबाय थानो थिना बांद्रायखौबो आं बायो दावराव दावसान लाजाहाय मा होनबावनो जेबो होना नोङो ओमफ्राय दहाय मा बुङामोन नै आइ थिंथिलि नोंनि थाखाय मोनसे मोजां खामानि सफैदों आरो औ ओमफ्राय आगे बुंदो माने बे नोमबाजैमोननि दालाय माबा गथ' दङ ना सोरबाबा थाखो 3 थाखो 2 थाखो 1 बेफोरबायदि फरायनाय आरो आइ ओमफ्राय आंहालाय थिंथिलिजों मा गाजां जाम्बिलाहा नोंजों फोरोंजानो फैनोनो आयौ बिदिबा आं टिउसन मास्टार जानोसै बे एखनबा 2 घन्टा 3 घन्टा फोरोंनायालाय मा जानो आइ दे मोजां सम बहननानै फोरोंनो हायोबा फोरोंदो आइ बेखौनो नोमबाजैया सोंनो थिननायखाय सोंबायहां बै माबायाबो ओमफ्राय फैसाखौ होगोन दा फैसा मोनबासो फोरोंगोन ना मेथाइ जानो नांगौ ना नुदों फैसा होनबाथाय बाब्राबखायो बिलि र' नों गथ' गावहा मेगन सादो ओइसो मेगन सागोन आङो आइनिफ्राय बिगोन आङो दे जागोन दे आयै फैसा मोनबाथ' आं फोरोंगोन मोजां बिदिबाथ' फोरोंनाय मोजांसो नों बाजैखौ खिन्थाबानो जाबाय आं फोरोंगोन थिंथिलिनाव फै होननानै जायखिजाया फोरोंसै ओमफ्राय गथ'फ्रा बांद्राय दुस्थ' खालामबा दुब होगोन आं बांद्राय खोथा मानियाबा बुगोन आं आयै मा बुंनाय जाखोसै बेलाय गाबबाय बायबा मा जागोन फालाय जाम्बिलाय मोनथिया नोङो गथ'फ्रालाय आंनि लोगोसो आंलाय अफाय गिदिरफोरजों लोगो जायो उन्दैफ्रासो आंनि लोगोखा मानोना बिसोर बारा थगायनो रोङा ना ओमफ्राय ओरैबा ओरै नङाथ' बारा मा खोथा जाखो बेलाय आइ बेनो सैथो दानि जुगाव गिदिरफोरा थगायनाया खम नङा दे होमबालाय आइ आं बुंगोन दे ओमफ्राय जेरावबो थांनाङा नै आबा हामाथो फन गाबगासिनो माथो दिखाङाबो दिखांजायाना आयै मानोना सोरबायासो हरदों सोर आबा सोर दंबावब्रा बै सासेयालाय माथो आइ बे थङालिया दासिमबो फन हरो नै आबा हरलाय आं रायलायहरनि हर रायलायो ना मायो आं खोनासंनो हरलाय लाबो आबा लाबो हरबाय थादोंना बियो हरनाय नांथ'ला दे आयै रायलायनो नाङा नोङो जोंहा ब्लक खालामबा मा जायो आबा ब्लक खालाम ब्लगाथ' खालामखानायसोमोनलै आयै नाथाय बे सैमा हिनजावआ गोदान नाम्बारजों हरबाय थायोना मा जाथारदों बेलाय होनबा हो बेबायदिनो आयै एखनबा समाव फाग्लिबो खाङो बियो जाखागोन नङाबा रायलाया होनना मोनथिखाना मानो हरबाय थायो सानदों खोमा बेबायदि हरबाय थायोब्ला सानसे नङा सानसे आं गुलिनानै बेखौ लाबोफिनगोन आंनि जिउआव जायगा होफिनगोन आङो खबरदारखा आबा मोनथिबाय थांखांनाय मानसिखौ बेबायदि लाबोफिननाङा बेबोहा मोजां मोनब्ला मोनसेमोन नाथाय गावनि बिमा बिफाखौनो थैनायाव दोननो हायोब्ला बेसेबांखि हरा आबा दानना होबाय था दे आयै जागोन र' थाथ' नोङो होमबा आथ' ब्लक खालाम गोख्रै ब्लक खालामनानै लाजोब
मा सानदों दिनैसो आंनि फनखौ हमबाय रायलायनांगौ खोथा जेबो गैया आंनाव फन हरबाय थाना बिराद डिस्टार्ब मोनबाय आं नाथाय नों मानो बिदि बुंदों आंजों दसेखौ रायलायना नोङो मा एसेबो दसे समानो गैला नोंनाव आंनि थाखाय ओइ दोन जेबो रायलायनो गोसो जायाखै आङो माबा नोंनि गारांखौ खोनानानैथ' एकदम खर'सो सानाय मोनबाय आंखौ मा बुंखो सान नोङो नों बायदि मानसिया मानो फन हरो आंनाव दिनै सोर दंबावो नों आंनाव बेबायदि फन हरबाय थानो नों दंना नोंजों रायलायनो हरगासिनो आङो नोंखौ सिनाया आङो सोर नोङो आंनाव बेबायदि हरबाय थानो नाङा नोंजोंथ' जेबो आंहा सोमोन्दोबो गैयाना बांद्राय आरो बेबायदि डिस्टार्ब खालामबाय थानांगौबा डाइरेक्ट पुलिसावसो थांनाय जासिगोन मा बुंखो सान लाजियासै मालाय सेंग्रानाव बेबायदि फन हरबाय थानो नोंखौथ' सिनायनो हाबावासै आङो सोर नोङो सान साना नों आंखौ सिनायलासो जाबावबाय औ सिनाया आं नोंखौ आरो एथ' बेबायदि डिस्टार्ब खालामबाय थाना मोनथिबाय सान एथ' दसेनो बावबाय नों आंखौ दोन आंनि गार्लफ्रेन्डआ रागा जोंगोन ना मा बुंखो गार्लफ्रेन्ड मालाय जिब गोनांखाजों बेबायदि रायलायहरबाय थाबाय नोङो बांद्राय फुस्लायहरनो दानाजा आंखौ मोनथिबाय सान नों गुबुन सोरखौबा मोनबाय आंनाथ' दंखायोना नोंखौसो सिनाया आङो दिनै हमबाय लास्ट सान मानो बिब्दि बुङो नोङो आं नोंखौ खेबसे लोगो हमनो लुबैदों बाद दे थाबैनो जुलिस लाबावसिगोन आं मोनथिबाय थां गुबुन सोरखौबा फथायहै थां आरोथ' नङाबा गुबुन सोरजोंबा थांदो थां बेयाव बारे आंखौल' डिस्टार्ब खालामहरबाय थाना नोङो आयौ सान नों बिदि बुंहरथारबाय रायलायबाय था आङो सान बेजों रायलायबाय थानांगौबा जाम्बासो जागोन बे नाम्बारखौ आं एसे सोलायनांसिगोनलै नाथाय माखासे अफिसफोरावबो बे नाम्बारखौनो होथारदों आङो अफिसियेल खामानियावबो बेखायनोसो सोलायथ'वाखैमोन आङो नाथाय दा एकदम सैज्य हाथारलालै बे नाम्बारखौनो ब्लक खालामसै आङो बे आंनि फन नाम्बारखौनो ब्लक खालामनांसिगोन आङो दिनै बिराद फन हरबायलै बियो ओखि मा जाखो ओमफ्राय दाबो सफैना दहायनो सफैना होननाया एसे बेस्थ'मोनलै आङो बेखायनो थांनो हाथ'वाखैमोन दा थांगासिनो दे सिन्था खालामना माला फैनांगौ जाखो दे दहायनिफ्रायनो फैगोनल' बुङो बहा दं खिन्थायाबो आरे बेबि आं दङब्रा खाथियावनो दं बे बहा थांनांगौ जाखो दे आङो ओमफ्राय बिराद थाङा जाजानो गिदों नामा मेहेरखौ बेबायदि नङालै बेबि आं फैगासिनो दसेल' नेथ' बहा दं होनगासिनो आङो बहा दं दङ माने माबायाव दखान खाथियाव दं आङो दखान खाथियावलाय मा खालामबाय थाखो फैदो अके दे फैगासिनो आं दे ओमफ्राय प्लिज आं फन हरखासिगोन दे बेबि माने आं डाइरेक्ट फैखासिगोन न'आव मोनथिबाय थाब फैयाबा ओमफ्राय दा थांगोन बेबि ओमफ्राय र' बै मानसिखौ नागिरग्रोनि आङो मा जाखो नानि मेहेरा फैयाखै दाबो मोनथिया आयै बहा दंथाय फैथ'वाखैनो मानो गावलाय खिन्थायाखै होनबा दासो फन हरनाया बुंनायाथ' अबेबा दखानाव हाबदों बा दसे अबेबा माबा बायदों होनो ओमफ्राय बहा दं एक्जेक्टलि खिन्थायाखै जों हरनायालाय आं गोबां हरबाय आबै दिनै बास जाथ'बाय आं हरनोनो गाव दा फैबा फैथोंसै दे अबेबा खामानियाव दं खोमा दे नङाबालाय फैखागौमोन बे जानला माला थायाना आबौआबो ओरैनो आबै दे माबा खालामदों गावसो मिन्थिसिगौ आं हरथ'ला दे आबै दे आबै ओमफ्रायो आं दहाय थाव एसे फुदुंनो थिनदोंमोन फुदुंबाय फुदुंनानै दोनबाय आबै दा एसे नाना होनोसै आं आथिंखौ सादों होननाया नानि दा ओंखामा जाग्रोदो जाना फैसिगोन बियो आयै आं रुमाव थांथ'नोसै आयै हा मुलिखौनो एसे जाना होनो हाया आथिं बि सानायफोरनिखौलाय जानोथ' हायो नाथाय गिलायलाङोहां बाराखौबा बांद्राय मुलि जानायाबो थिग नङा आरो दे एसे ओरैनो रम मोनबाय थायो ना दाना सोरनाव सोंबावनांगौ जाखो दे बे गामि मोनसेयाव सोंसै खोमालां बै फारसेथिंथ' गैखायानो बै आदैनावनो सोंसै खोमा आं रथ'लाय आयं बाबु मामोन माबा आं सासे मानसि नागिरगासिनोमोनलै आयं नोंबा सोरखौ नागिरदों मा मुं मुङाथ' मोनथियालै आङो दा गामियावथ' गोबां मानसि दङ माने सिख्ला हिनजावसालै आयं माबा गोसो थोनायसो नामा बाबु नङालै आयं माने एसे मानसिया खानाया गुसुं आरोना गुफुर गोजौ एसे पातला मानसिया माने थिफ्रिफ्रि सोरखौ बुंदों नोंबा सोरखौ बुंदों माने आं खेबसे लोगो मोनदों आयं बेखायनो बारा मोजां मोनथिया आदसा मोनसे खामानि मावलाय बाबु ओरै सिदा थांनानै नों बैयाव सोंहैलाय बै न' मोनसेयाव गथ'सा हिनजावसा दङथ' बैसिनि न'खराव बियो मोनथिगोनदां जागोन दे होमबालाय आंथ' नामबो मोनथिया नङाबाथ' आं खिन्थानो हागौमोन अके थेंक्स आयं जियानो जा नागिरथारगोन आं र' आब' खोनासंलाय दे बुंलाय माबा जोंहाबो मालाबा अनलाइनाव बिहरनानै जागोन दे बा मालाय मानसिफ्रा जि गोथाव बिहरनानै जायो मबाइलाव नायथ' आङो ओमफ्राय आंबो जानोसो लुगैखायो बिहरगोनथ' ओमफ्राय नों फैसाखौ मानिफ्राय मोनगोन जा होमबालाय बिहरबा मोनबाय बेलाय फैसाया माबा मोनसे बेबस्था जागोन आरो ओमफ्राय नों मानो बिदि थाबाय थाखो दे आब' दा आइजोंनोबो लावथि मोनगासिगोनलै नों बुनो हायो जाम्बा जानला मोनला नांगौ दा ओमफ्राय गोलैबालाय
Geliya? Jangan malah geli nama geliya. Antu jindang sadena. Antu mama dongpang buka ke. Ya gibawaले आइथिया बायबासो Nah, ning jamba. Amsa antu biji dongpang buka kenane. ओमफ्राय बैथिंजाय लोगो मोननाय मानसियाथ' बिथिंजायनो होनना खोन्थादोंलै न'आ बेयावनो होननानै ओमफ्राय आंथ' सोंदोंमोन ना एसे खानाय थंब्रे मानसिया लावगिगि ओमफ्राय गुफुर सिख्ला आरोना बेखौनो बायदि होनथारदों थांनाय नायनि र' Biji jindangin nang bunga apa kence? I love you. I love you too What? nung You idiot. Nang kulat ya, biji om tane. okay Nang kuku kli bawa ya. Nang kutu. oh come on sweetheart नोंनोथ' बुंबाय ज'ना बेबि माने आं खोख्लैनो होनना खोख्लैयाखैना गावनो बुंबाय मानो बेबायदि खालामदों Ayo, बोरै बुंखायांखो? सरि नाथाय नों बुंबाय नालाय उफाय गैयाना आंथ' जेबो खालामखायाखैबा Kence, nang बेयाव मा खालामदों? नोंखौ गियालै आङो Bella, आंनि आखाया नों खावलायाव थाङो अब्लासो मिन्थिगोन. देलाय दे न' टेटु बानायना होलाय खावलायाव बरियानो मा जाखो बानायदो ओमफ्रायथ' नोंखौ नागिर फैदोंमोन ना आङो सुइटहार्ट But why? आंखौ मानो? ओइ बुंनोबो एसे लाजिलाय लाङोलां नों बुंना. नों बुङाबासो आं बिराद गाज्रि मोनगोन आदा. बाब नंगौ नामा माने एसे बुंनोबो बोरैबा मोनलाय लांलां सना बुंना. नों बुङाबासो आं बिराद गाज्रि मोनथारगोन. माने खोथाया जाहैबाय आं नोंखौ मोथो मान नोङो? नो मा आयु, बुंबावथारबायसो. आंलाय फिल्मनि डायलगखौसो होनदों. होमबालाय माथो आंबो आसलि रुपाव फैयाखैना बावबाय नामा नों आंखो? बावाखै बेखायनोथ' फैबाय आले नै नोङो. थाम नोङो नोंनि खर'नि थिखिनि मोनथाम नोङो